चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाना माहारियारि खौसेथि सान फालिदों। चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि बानजायनायाव दिनै 31 अक्ट'बर एबा सरदार बल्लभ भाइ पाटेलनि जोनोम सान एबा हादरारि खौसेथि सानखौ लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय दागगारि हाथिसाराव फरायसुला फरायसुलि, फोरोंगिरि आरो बे ओनसोलनि सरासनस्रा सुबुंफोरखौ लानानै खौसेथि हानजा सुरो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि सिडिपिअ समेश्वर मुसाहारि, फसनदाननि ब्लक कअर्डिनेटर आरो अंगनबादि मावथिफोराबो बाहागो लायो। दिनै 31 थारिख अक्ट'बर, गोथार सान। बे गोथार सानाव आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बादियै तथा बिटिसि गभर्नमेन्टनि बिथोन बादियै जोङो चिरां जिल्लायावबो दिनै 31 अक्ट'बर दिनाव जोङो सिडली चिरां एक्साइज प्रजेक्टनि सिङाव थानाय हाथिसार सेक्टरनि आन्दाराव जोङो हाथिसार एमइ स्कुलनि हेडमास्टार सारखौ लानानै, बिनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै, लोगोसे आंनि सुपारभाइजार बायद'खौ लानानै आरो जोंनि पसन अभिजाननि ब्लक कअर्डिनेटरखौ लानानै आरो पिएमबिवाइनि एसिसटेन्ट डिस्ट्रिक्ट कअर्डिनेटरखौ लानानै जोंनि अंगनबादि वार्कारफोर, हेल्पारफोर आरो बे उन्दै उन्दैसा एमइ स्कुलनि फंबाय बिनानावमोन, साथ्र साथ्रिखौ लानानै जोङो सरदार बल्लभ भाइ पाटेलनि बे गोथार सानाव जोङो सरकारनि बिथोन बादियै जोङो मोनसे पिस रेलि खालामनो आखायाव लादों। दा बे गोथार सानाव जोङो बाहागो लाफैनो हानाय जोंनि बे हाथिसार एमइ स्कुलनि हेडमास्टार सारखौ आरो बेनि स्टाफफोरखौ आंनि गोरबो सिंनिफ्राय आङो आंथरिक श्रद्धा ज्ञापन खालामबाय। लोगोसे आंनि जेनाखि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि पसन अभिजाननि माने एसिसटेन्ट माने ब्लक कअर्डिनेटर आरो पिएमबिवाइनि एसिसटेन्ट डिस्ट्रिक्ट कअर्डिनेटर आरो सुपारभाइजार बायदेव आरो अंगनबादि वार्कार, हेल्पार आरो बे जोंनि हाथिसार एमइ स्कुलनि फंबाय बिनानावमोन, साथ्र साथ्रिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंथरिक श्रद्धा आं साफ्रोमनोबो बावनानै दिनैनि बे गोथार सानखौ जोङो जुरिनाय जासिगोन। बबेसिम लागोन रेलिखौ? बे बाजारसिम लागोन जों, बाजारसिम। दादगारि बाजार। दादगारि बाजारसिम। दे दे।